गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम सासे सारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो आरो बिथां कमेन्टारा गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबो होननानै बुंनायखाय आं दिनै बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मिथिनो मोनै बा खोनानो मोनैखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो खोनानो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे कमेन्टआ दिनै गोबावसैमोन आरो बिथाङा आंनियाव खननै गाहाम माने मेसेज हरनानै बा कमेन्ट हरनानै गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ खालामनो आंखौ रिक्वेस्ट खालामदों। नाथाय आंहा मोजां रोखोम सम होनो हायैयाव बिथांनि कमेन्टनि सायाव आङो थाबैनो भिडिअ लाबोनो आं हायाखै। इनायनो सरि, बिथाङा आंखौ बेखौ क्षमा होगोन होननानै आं गिबियावनो बुंनानै दोनखाबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आं गिबियावनो शेयार खालामग्रोनोसै। बिथांनि नामानो जाहैबाय माइकेल। अब्ला बे समाव बिथां सार माइकेलखौ आं स्पेसियेलि थेंक इउ आङो बिथांखौ बुङो बा जासिहरदों आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय। आरो जुदि बिथां सार माइकेला आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला नुसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरबाय। आरो खनसेबाव बिथांनिसिम इनायनो सरि, नोंथांनि कमेन्टनि सायाव आङो लेट जाबाय आंनि भिडिअ लाबोनाया, बेखौनो आं नोंथांनिसिम क्षमा बिहरबावबाय। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, अब्ला फै बिथां सार माइकेला आंनो मा कमेन्ट हरदों आं नोंथांमोनजों फरायनानै शेयार खालामनि बा नोंथांमोननो फरायनानै आङो गिबियावनो खोनासंहोग्रोनि। बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, इसोरा बाख्नायजाथों, अन्नानै सरि, सिगांनि कमेन्ट लिरनाया गोरोन्थि जादों। मोनसे सोंलु 1 करिन्थ 14:34-35 that means 1 Corinthians chapter 14 verses 34 and 35 बे बालाबनि बे सिरिनि बोसोनखौ बुजिजोबनो हायाखै फंबाय, भिडिअ लाबो जाहाथे क्लियार जायो, आमेन। बिथाङा आंनो बेबादि कमेन्ट हरदों। अब्ला बे समाव जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बा आंनि बे कमेन्ट फरायनायखौ खोनासंबाय, आसा खालामो नोंथांमोना खोब रोखायै क्लियारै खोनाबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरदों बे समाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे 1 करिन्थ 14 बालाबनि 34 आरो 35 मा बाथ्रा बिलाय, बेखौ जोङो सावरायैनि सिगां फै आं बे समाव नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोग्रोबावनोसैलाय, जेन' जोङो फंसे बाथ्रायावनो गोबांथार बाथ्राफोरखौ जेन' जोङो बुजिनो मिथिनो हानायफोरबायदि, ना मा होनो? अब्ला फै जोङो फरायनानै खोनासंस्लायग्रोनि। बेनो जाहैबाय 1 करिन्थ 14 बालाबनि 34-35 आं नोंथांमोननो बे समाव फरायनानै खोनासंहोनि मामोन आरो बेयाव मा बाथ्रा बुंनाय दंमोन। हिन्जावफ्रा गिर्जायाव सिरियै थाथों, मानोना बाथ्रा बुंनो बिसोरो एखथियार होजायाखै। जुदायारिनि आयेनाव जेरै बुंदों बेबादिनो बिसोरो गंनानै लाथों। 35 सिरि, बिसोरो माखौबा मिथिनो हास्थायोब्ला बिसोरो न'आव गाव गावनि बिसायफोरनियाव सोंथों, मानोना मण्डलीनि जुथुमनायाव सिगां सिगां बाथ्रा बुंनो हिन्जावफोरनि थाखाय लाजिथावथाव। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, 1 करिन्थ 14 बालाबनि 34 आरो 35 बाथ्राया मामोन? आसा खालामो नोंथांमोना बेखौबो खोब गाहामथारैनो बुजिबाय। मानो होननानै बुंब्ला बे बाइबेल सिरिखौ जेब्ला जोङो जोबजासे जेब्ला जोङो फरायनानै नायो, माने जुदायारिफोरनि आयेनावबो जे हिन्जावफ्रा
गिर्जायाव सिगां खोथा बुंनो बेबायदि एक्टियार गैया आरो 35 सिरियाव मा होननानै बुंदों मण्डलिनि जथुमनायाव सिगां बाथ्रा बुंनाया हिनजावफोरनि थाखाय लाजिथावथाव होननानै बेबायदि लिरदों that means बै समाव आं सानो करिन्थियान मण्डलियाव जानो हागौ हिनजावफ्रा हौवाफोरनि सिगां बाथ्रा बुङो आरो जुदायारिफोरनि आयेनाव मा लिरनाय दङ बेखौ बिथांमोना बा बै समनि हिनजावफ्रा बा करिन्थियान मण्डलिनि हिनजावफ्रा जानो हागौ खोनासङाखै बा मानियाखै दिनै बे बाइबेल सिरिखौ फरायब्ला बेखौ गोथौयै मोनदांनो हायो आरो दिनै बेनि सोमोन्दैबो गोबांथार दिनै बाथ्राफोर दिनै बुंनाय बा लिरनायफोर दङ आरो गोबांथार बाइबेल सिरिफोरबो दङ आरो जोंनि गेजेराव गोबांथार बाइबेल गोरोंफोरबो दिनै दङ नाथाय आंनि उन्दैथार मिथिनाय आंनि स्मल नलेजजों दिनै नोंथांमोनजों आं बेनि सायाव शेयार खालामनो सानदों बिथां माइकेल सारनि जे कमेन्ट अब्ला बे समाव ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि मिथिनाया दिनै बेनो जाहैबाय जे पौला बे बाथ्राखौ करिन्थियान मण्डलियाव बिथाङा दिनै बुंदोंमोन ना सासे इसोरनि दासमोन पौला मानोना करिन्थियान मण्डलियाव हिनजावफ्रा बै समावहाय हिनजावफ्रा जे हौवाफोरनि जे अथरिटी जे एक्टियार दङ बेखौ मा खालामदोंमोन हेंथा खालामदोंमोन बै समाव जे हौवाफ्राल'नो जे खोथा बुंनो मोना बेफोरबायदि बाथ्राफोरनि सायावहाय जानांगौ करिन्थियान मण्डलिनि हिनजावफ्रा हौवाफोरनि अथरिटीखौहाय हेंथा खालामदोंमोन आरोखि बै समावहाय त' बेनिखायनो पौला बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरोखि बै समावहाय ना जाया बै समावहाय कालचारेलि ना जुदायारिफोरनि आयेनाव कालचारेलि बियो मामोन बै समफ्राव एकदमबारे मिलायै खाबजायै थिग नङैमोन आरोखि आयेनावबो थिग नङा आरो मिलायथारा खाबजाथ्रामोन बे घटनाफ्रा बै समावहाय त' ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो पौला मा हिनजावफोरखौ बै समाव करिन्थियान मण्डलियाव हिनजावफोरखौ सिरियै थाथों बा सिरियै थानांगौ होननानै रिक्वेस्ट खालामदोंमोन आरो बुंदोंमोन आरो माबाफोर मिथिनांगौ दंब्ला न'फ्राव थांनानै मा गावनि बिसायफोरनाव सोंनानै लाथों बा मिथिनानै लाथों होननानै पौला दिनै बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरोबाव बेखौनो बुंबावदोंमोन सिगांनि आयेनफोर बादि जुदायारिफोरनि आयेनखौ थिग खालामफिननो थाखायबो दिनै पौला बे बाथ्राखौ दिनै बुंदोंमोन आरोखि ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर त' आसा खालामो नोंथांमोना बिथां सार माइकेलनि कमेन्टनि गेजेरजों बे बाथ्राफोरनि सायावहाय माबा मोनसे मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बेखौनो दिनै आं मिजिंथिहरबाय आरो दिनै बेल' नंबावा ना पौला हिनजावफोरखौ अरायबोनि थाखाय गिर्जायाव सिरि थाथों होननानै बाथ्राखौ साननानै बुङाखै आरोखि मिथिबायना मा अरायबोनि थाखाय हिनजावफ्रा सिरि थाथारनांगौ होननानै गिर्जाफ्राव दिनै बेबायदि बाथ्राखौ दिनै पौला बुङाखै आरोखि नाथाय मा जे हौवाफोरनि सिगां मण्डलिफ्राव गिर्जाफ्राव हौवाफोरनि सिगां मा हिनजावफोरनि बाथ्रा बुंनाया माने लाजिथावथाव होननानै एसे उसुबिदा जायो नैबेफोरबायदि जायो जानांगौमोन आरोखि बै समावहाय त' बेनिखायनो पौला दिनै बे बाथ्राफोरखौ दिनै बुंदोंमोन आरोखि त' हामबायसै ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेवहाय गोबांथार दिनै बाथ्राफोर दङ गोबां बाथ्राफोरखौ आङो बुङालाबानो दिनै बे बाथ्राखौल' बुंबाय जे करिन्थियान मण्डलियाव हिनजावफ्रा हौवाफोरनि जे अथरिटी जे एक्टियार बेखौ हेंथा खालामदोंमोन आरोखि बिथांमोना जाया कालचारेलि बै समाव जुदायारिफोरनि आयेनावबो एसेबो मिलायथारामोन हिनजावफोरनि थाखाय खोथा बुंनाया दिनै बेनि थाखायनो पौला दिनै बे बाथ्राफोरखौ दिनै बुंदोंमोन नाथाय अरायबोनि थाखाय इसोर खुलुमनायाव सिरि थानांगौ बेखौ पौला बुङाखै आरोखि त' हामबायसै ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय मिथिबाय होननानै बे भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबाय आरोबाव बेजों लोगोसे आंनियावहाय माखासे कमेन्टफोर दिनै दंबावो बे कमेन्टफोरनि सायावबो नोंथांमोननिसिम बा बिथां सार कमेन्टारफोरनि रिक्वेस्ट बादि
नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आङो भिडिअ लाबोबावगोन आरो बे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनजों लोगो मोनज्लायबावगोन। थ' हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।